खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बिब्लगआव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर नोंसोरो बे थाम्बनेलाव नायना मिन्थिखाबाय बे आब'आ थैबाय दिनै बे मास मोननै एबा मास मोनसेनि सिगां आङो मोनसे भिडिअ होदोंमोन ब्रेस्ट केन्सार होननानै आहारनि केन्सार जादों होननानैहाय बे सासे पेशेन्टखौहाय नाथाय बे पेशेन्टआ बे आब'आनोमोन लोगोफोर दिनै बे आब'आ दिनै बांद्राय बुरै बैसो जायैनि सिगांनो थैनो गोनां जाबाय मानो थैनो गोनां जाखो लोगोफोर आं बेखौ होननोसै जोंनि मानसिफ्रा गोबाङानो लाजियो खोबथेनानै दोनो बेफोरबायदि बेरामखौ दिनै आहारनि केन्सार होननानै दिनै लाजिनानै गिनानै डक्टरनाव थाङासै दिनै नायदो अकस्माद जिउ गोमानो गोनां जाबाय दिनै केन्सारा ट्रिटमेन्टखौनो हास्लाबासै बेफोरबायदि जायो लोगोफोर माब्ला समावहाय लास्ट स्टेज जागोन फाथ्थायानो मोना लोगोफोर नायदो बेसेबां दुखुनि बाथ्रा दिनै बियो सासे मावथि न'खराव हेफाजाब होग्रा सासे बिमा आइजोमोन साननानै नायदो लोगोफोर केन्सारा माबायदि जायो दिनै गोबां मानसिफोर दङ केन्सार जानाय दिनै बे ब्रेस्टनि केन्सारल' नङा उदैनि केन्सार दङ स्किन केन्सार दङ दिनै स्टमाक केन्सार दङ बिराद गोबां केन्सार बायदि बायदि जायगायाव बन केन्सारफोर दङ लोगोफोर दिनै केन्सारा ओरैबायदि एरग्लाबगासिनो दङ डे बाय डे जोङो मोनसे एरियायावनो खैजोनबा जोङो केन्सार पेशेन्ट नुनो मोनो लोगोफोर बेनिखायनो जोङो गिनो नाङा गिनो गोनां नङा दिनै केन्सार जाबाय होनबाय दा थैखासिगोन होननानै जोङो सानो दाहायाबाबो जासै एबा जोङो गाव गावखौनो सानो आं थैखानोसै आं ट्रिटमेन्टखौनो लास्राले बेफोरबायदि सानो नाथाय जेबो नङा केन्सार पेशेन्टआबो थांनानै दङ जुदि जोङो मोजां ट्रिटमेन्ट लायोब्ला जोङो गोबाव जोरो लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंनो सानो दिनै बे आब'आबो नायदो आहारनि केन्सार जानानै थैबाय दिनै बियो बै समावनो जुदि नायजानायमोनब्ला ट्रिटमेन्ट लानायमोनब्ला लोगोफोर बियो थांगौमोन नाथाय बियो बिराद लाजि गुसुमोन दिनै आंनाव फैदोंमोन बियो मास मोननैसोनि सिगां नाथाय आं बुंदोंमोन बे आब'खौ आङो नायदों आरो गावगा होनदों दे भिडिअ बानाय होननानै गावगाबो थोनदों आं सोंदोंमोन भिडिअ बानायनो हागोन नामा आब' होननानैहाय दे बानाय जाहाथे बेफोरबायदि मानसि आं बायदि दाजाथों होननानै बियो बुंदों आंनो पार्सनेलि देखायदों नाथाय आं बिनि महरखौ देखायाखैमोन नाथाय आं दा नोंसिनो बियो थैनाय हिसाबै देखायबाय आङो बियो आंनि खाथिनिनो बेसोरा बिराद दुखुनांथावनि बाथ्रा बियो बेखौ आङो तेजपुराव माबायावहाय आङो बरपेटा मेडिकेल कलेजावहाय रेफार खालामदोंमोन बियो थांदोंबोमोन नाथाय बिनि ट्रिटमेन्टआ दायो चालु जाथ'वाखैमोन ब्लाड टेस्टल' बाय'प्सिल' माबादोंमोन ब्लाड टेस्ट खालामदोंमोन बाय'प्सि जाबायमोन नाथाय दिनैहाय बियो लास्ट स्टेजाव जाबाय लोगोफोर ट्रिटमेन्ट लानो हास्लाबासै बेफोरबायदिनो जायो लोगोफोर जुदि बै समावनो गावगा लाजियालासिनो जुदि गावगा डक्टरनाव थांनायमोनबा ट्रिटमेन्ट लानायमोनबा गावखौ जुदि आन्दाज मोनखाबायमोनबा बियो थांगौमोन लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरबायदिनो जायो माने गोबां दङ लोगोफोर केन्सार दिनै जों मेडिकेल मानसिफोरनावहाय सोरबाया फैया जायफ्रा फैयो बिसोरखौ मिन्थियो लोगोफोर दिनै आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि बर' माहारिया जाहाथे बेफोरबायदि लाजिनो नाङा लाजियालासिनो जोङो डक्टरफोरनाव फैनांगौ सोंनांगौ नायदो गोबां बेफोरबायदिनो थैनो गोनां जाबाय जिउ गोमानो गोनां जाबाय केन्सारफोरजोंहाय आरो बायदि बायदि बेरामफोरजोंहाय सामायन' बेफोरबायदि फिसा फिसौ अन्थाइफोर बेराम जानानैबो दिनै अन्थाइखौनो माबानो हायिनि जेनेबा अपारेसन खालामालासिनो थानानै दिनै केन्सार जानो गोनां जाबाय लोगोफोर केन्सार जानानै थैनो गोनां जाबाय बेनिखायनो आं खावलायो जोंनि गासै मानसिफोरखौनो जाहाथे सिभिलफ्राव थाङो थाखा फैसानि प्रब्लेमब्ला सरकारि हस्पिटाल दङ बेफोराव बांद्राय फैसा थाङा बेफोरावनो सिटि स्केन सन'ग्राफि खालामनो हायो आरो अपारेसन खालामग्रा डक्टरफोर दङ बिदिनो थाखा खम बेसावनो बेफोरावबो थांनो हायो लोगोफोर दिनै नाय ओरैबायदि माने केन्सारा मोननै रोखोमनि दङ बिनाइन आरो मेलिगनेन्ट बे बिनाइनआ जाहैबाय बियो हामो माने ट्रिटमेन्टजोंनो हामो लोगोफोर बेयो स्प्रेड जानाय नङा नाथाय मेलिगनेन्ट जाबायब्ला बियो स्प्रेड जागोन बेफोरबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे देहाखौहाय एफेक्ट खालामलांगोन बियो फुरा मोदोम गंसे स्प्रेड जानानैहाय बियो थैनो गोनां जायो मेलिगनेन्ट जायोब्ला लोगोफोर बेफोरबायदिनो दिनै बे आब'नि माबायाबो केन्साराबो बे आहारनि टिउमाराबो दिनैहाय ब्रास्ट जादों ब्रास्ट जानानैहाय आं दाख्लैहाय आंनाव फैदोंमोन लोगोफोर सेलाइन लानो फैदोंमोन ओमफ्राय सेलाइन लानो फैनायावहाय आं एसे नायदोंमोन
आं होनदोंमोन जेनेबा डक्टरनावहाय माने थांदोंना थाङाखै होननानै थांदों होनदों थांनानै माने बाय'प्सि लाखांनानै दायो रिजाल्ट मोनाखै होनदों माने बाय'प्सिनि रिजाल्टआनो 15-20 दिन लायो लोगोफोर बिराद गोबाव सम लायो केन्सारनि टेस्टफ्रा बेनिखायनो लेट खालामनो नाङा बिदिनो दिनै थांगोन गाबोन थांगोन होननानै बेफोरबायदि थानो नाङा लोगोफोर ओमफ्राय जेब्ला आं एसे बोरलाबनानैहाय बोरलाबनानै नायो होमब्ला ओरैबायदि ब्लिडिं जाबाय लोगोफोर आनकन्ट्रल ब्लिडिं जाबाय बा मोदोमफ्रा साजोबनाय खोन्थाबाय गावगा ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर बेफोरबायदिखौ नुयोब्ला आंनि बिखायानो गावो लोगोफोर बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर'फ्रा दिनै बियो एकदम प्लास्टिक नाजावनो गोनां जाबाय ब्लिडिंआनो नायदो ब्लिडिं जायोब्ला मानसिया मा जायो लोगोफोर दिनै ब्लिडिं जायैनो बियो एनिमिक जालांबाय थैया गैले थै गैयिनि थाखाय दिनैहाय बियो सिखारनो हाले मोदोमफ्रा साजोबबाय बिसिनायाव गोग्लैसोनो गोनां जाबाय बेफोरबायदि जायो लोगोफोर ओमफ्राय लास्टआवहाय दिनै थै हारिफ्रा थांजोबोब्ला मानसिया बहाथो थांबावनो बियो माब्लाबाबो थांनाय नङा लोगोफोर थै सोनांगौनि जरुरि जागोन ट्रिटमेन्ट इमारजेन्सि ट्रिटमेन्ट नांगौ जागोन लोगोफोर बेनिखायनो जोङो लाजिनो नाङा अपारेसन होनोब्ला जोङो गियो नाथाय गिनो नाङा जोङो मोजां डक्टरखौ जोङो रायलायनांगोन एबा मोजां डक्टर नागिरनांगोन लोगोफोर साजेसन लानांगोन ओमफ्राय मोजां डक्टरनि आखायाव गोग्लैब्ला बेयो मालाबाबो मिस्टेक जानाय नङा लोगोफोर दिनै बिनिखायनो आं खावलायो गोबां मानसिफोर दङ जोंनिहा बेफोरबायदि अन्थाइ हारिनिबो ट्रिटमेन्ट लाया उदैफ्रावहाय अन्थाइ जायो किडनियाव अन्थाइ जायो गल ब्लेडाराव अन्थाइ जायो दिनै हार जायगाफ्रावनो अन्थाइ जायो जोंनि मोदोमफ्रावहाय बिदिनो बायदि बायदि बेल' नङा नाथाय बिदि फाइल्स हारिफोरबो जायो बेफोरजोंबो केन्सार जानानैहाय थैनो गोनां आं गासै भिडिअखौनो लाबोजोबगोन लोगोफोर नोंसिनि रिकुवेस्ट बायदि आं लाबोगोन दिनै आं बे आब'नि बारियाव एसे खोन्थाबाय लोगोफोर दुखु नांदों लोगोफोर नोंसोरबो इसोरनाव आर'ज गाबनानै होदो जाहाथे बियो आलो गोजोन सोरगो रायजोखौ मोननाय बायदि मा खालामनो हानो लोगोफोर दिनै बेफोरबायदिनो मानसिनि जिबनावहाय थैयो थैनाया थैया नङा नाथाय थेवब्लाबो दिनै मानसि जानायखाय गोसो जायो बयबो थांनानै थानो बिनि थाखायनो आं खावलायो लोगोफोर जाहाथे बयबो मोजाङै थायो नोंसोरबो हेल्दि था जोंनि थाखायबो आर'ज खालाम जों डक्टर नार्सफ्राबो जाहाथे जों पेसेन्टफोरखौ मोजाङैनो नायनानै जों ट्रिटमेन्ट होनो हानाय बायदि बयबो इसोरनाव आर'ज खालाम जों इसोरासो देरसिन इसोरनि देरसिन रावबो गैया लोगोफोर बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दिनै आंबो नोंसोरनि बेसेबांनाखि रिकुवेस्ट खालामदों आं गासैखौबो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामजोबगोन आं माखासेखौ खालामबाय गासैखौबो खालामजोबगोन हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय